खुलुमबाय दिनै जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपि आफाद भटार खौसेथि आफादा दिनै मोनसे खौरां मेल लानो नागिरदों। दा बे खौरां मेल लानो नागिरनायाव जों लेंहरजानाय खौरांगिरि फंबायमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय इउनाइटेड फरामनि जानानै नोंथांमोननो जोङो गोजोननाय जासिबाय। आरो लोगोसे दिनैनि गुबै प्रेस रिलिज होनो ओंखारनायाव जोंजोंनो ज' जानो हाफानाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिनो जोंनि मिरुनिनो मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट सार जायख्लं बसुमतारी दङ आरो लोगोसे ओइस अन्थाव हाज'वारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे जोंहा बिखायला बिथांमोन दं आरो गोबां जिल्लानि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि बाव बाहागो लादों। दिनै आंनि गुबै प्रेसमिट होनो नागिरनाय बा इउनाइटेड फरामनि गुबै प्रेसमिट होनो नागिरनायानो जाहैबाय जे मैया थांनाय 25 तारिख बड'लेण्ड रादाब चेनेलाव जों मोनसे खौरां नुनो मोनदों। बेनो जाहैबाय जोंनि आगोलनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानसोरां नार्जारि बिथाङा मोनसे मैया प्रेस रिलिज होदों। दा बिथांनि माखासे प्रेस रिलिज होनायाव माखासे गोबां कुइसन जादों। बे कुइसननि गेजेराव माखासे जाहोन बिथाङा बिदों आरो बिथांखौ मानो रिसाफल खालामनानै दिनै बिथांखौ मानो जेनेरेल सेक्रेटारिनिफ्राय एग्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मानो लाबोनाय जाखो। दा बेनि सायाव बिथाङा दिनै मोनसे जोंनाव इउनाइटेड फरामनाव मोनसे जाहोन बिदों। दा बेखौ लानानै दिनै जोङो गोख्रोङैनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपि हिसाबै दिनै बिथांनो जों एन्सार हरनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिथांजों थाफानाय गासैबो बारग' एनडिपिफोरनो जोङो मेसेज हरनो नागिरदों। दा मेन गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे दिनै मानगोनां दानसोरां नार्जारिया नंगौ जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि गायसनजेननायनिफ्राय दाजेननायनिफ्राय जोङो ज'यैनो सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो मोनफुंनो हादों। बे सैथो बाथ्रा। नाथाय जोंनि गेजेराव इउनाइटेड फराम हिसाबै जों ज'यैनो बिदिनो बोसोरसेनि गेजेरजों जोङो ज'यैनो मोजाङैनो इउनाइटेड फरामखौ दैदेनलांदोंमोन। नाथाय दिनै एसे गाबोन एसे मानगोनां दानसोरां बिथाङा जोंनि इउनाइटेड फरामनि माखासे रुल्स प्रिन्सिपालफोरखौ दिनैहाय रुल ब्रेक खालामनानै बिथाङा गावनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि इउनाइटेड फरामखौ एरायनानै गावनि हारसिंनो साननाय हनायखौ माखासे पुरन खालामनो थाखाय दिनै बिथाङा हारसिंनो जोंनि मोनसेबो इनफरमेसन गैयालासेनो दिनै बिथाङा किसु खामानिखौ मावबोबाय थानायनि थाखाय दिनै जों बिथांखौहाय बार बार लेंहरसेयावबो बार बार खावलायसेयावबो दिनै जों बिथांखौ मोनैनि थाखाय जोङो बिथांखौहाय थांनाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024 बे थारिखआव जोङो बिथांनि 5-6 माससो इउनाइटेड फरामजों इनएक्टिभ जानानै थानाय माखासे समस्याफोरखौ जों सावरायलायनो होननानै फर्मेलि मानो थाखाय थादों बेखौहाय जोङो खुगाजों जों रायलायालासे मबाइलजों जों रायलायालासेनो मेसेजनि गेजेरजों रायलायालासेनो जोङो मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्रायनो जोङो बिथांनि सिस्टेमेटिकलि जोङो नोंथांनि समस्याखौ लानानै बा नोंथाङा दिनै मा बुस्थु जादों बेखौ रायलाय होननानै जों सेन्ट्रेलनिफ्राय सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनो जों मोनसे लाइजामनि गेजेरजों जों खावलायहरदों। बे खावलायहरनाय तारिखआ जाहैबाय डेटआ जाहैबाय 22 तारिख सेप्तेम्बर 2024। जोङो जि जायगायाव जानो गोनां मिटिं बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि दैजिरि रेस्टुरेन्टआवनो जोङो बिथांखौ लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा ओइदिनखालि थाङैनि थाखाय जोङो नेक्स्ट दिनखालि जोङो किसुमान डिसिसन लानो गोनां जादों जे बिथाङा दिनै मानो फैदिया। दिनै बिथाङाबो दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथाङा दिनै मानो बाहागो लादिया बेवहाय मा षड़यन्त्र दङ। दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ जोङो सिन्था खालामनायनि गेजेरजों बिथाङा जोंखौ रेसपन्ड होखाला जों साननानै आरो सिगांनिफ्रायनो माखासे बेले बेजे फिसा फिसौ खामानिखौ बिथाङा इन्टारनेलि मावबोनायनि गेजेरजों दिनै जों सिन्था खालामनानै जोङो बिथांखौ दाख्लैहाय 24 तारिख खालि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिआ मोनसे एग्जिकिउटिभ
गासैबो दिनै आं दिनै बुंबाय थानो गोनां जादों बहा माबोरै हारसिङै गाव बुंनो हाखो जि जायगायाव सासे प्रेसिडेन्टआ दं बे जायगायावहाय दिनै गासैबो दिनै आं बुंबाय थादों बिथाङा बेखिनिखौ बुंनायनि थाखाय साननो गोनां आरो लाजिनांगौ बाथ्रा बेनो बिथांनि रिजन आरो दिनैहाय बेल' नङा नेक्स्टआवहाय थिग बेबादिनो आरोबाव 29 तारिख फेब्रुवारि 2024 डेटआवहाय आरोबाव बिथाङा मा खालामबावदों जोंनो XNDP इउनिटेड फराम XNDP नि दैदेनगिरिफोरनो मिरुनो प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै सेक्रेटारिनिफ्राय लानानै एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै अर्गेनाइजिंनिफ्राय लानानै दिनै जेबो इनफरमेसन होआलासिनो बिथाङा मा खालामदों 2024 नि 29 फेब्रुवारियाव जों जेला जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि देरनाब्ला सारखौ जों सेन्ट्रेल जेलाव जों जेब्ला थांनो होननानै जों एपइन्टमेन्ट लाहरदों बेयाव जों ज' थांनो नागिरदों बे थांनो नागिरनायाव दिनै बिथाङाबो दिनै बाव लिस्ट दंमोन सुपारिनटेन्डेन्टनि कर्टनिफ्राय माखासे जों माबा मोनसे लिस्ट लाखानाय हिसाबै बिथांनि नामाबो लिस्ट दंमोन जेला थांनांगौ 29 तारिख जेला थांनो ओंखारबाय अब्ला आं फन बुदों फुङावनो नोंथाङा अबेसिम सफैखो जेला खबर लायो गैया बिथाङा मबाइलखौ हमा ओमफ्राय जेला जोङो बरपेटासिम लागै जों सहैयो अब्ला बिथाङा फन खालामहरबाय सरिलै नोंथां आं दिनै थांनो हानाय नंला आं मैया जौ लोंनाया बै जोंहा मा होनो नैबेना सहेन औवारिनि ओइदिनखालि बार्थडे दंमोन सहेन औवारिनि बार्थडे जानायनि बारा जानायनि थाखाय आंनि खर'आ अभार जादों ओंखायनो आं थांनो हानाय नंला नोंथांमोना थांदो होननानै बिथांमोना आंखौ खावलायहरबाय थिगानो जेखौ बुंदों जों गनायदों नोंखौबो सानदों खिन्थु बेबायदि मानसिया मा खालामदों जों जेला थांनानै फैबाय बिनि अखानायै 1 तारिखआव जों नुबाय बिथाङा दिल्लीयाव थांखुमाबाय जोंनि रावबो इनफरमेसन होआखिसै जों रन्जन दैमारिखौ नायनो थांनायाव बिथाङा थांनो हाया जौ लोंनाया खरसा जादों होननानै बुंहरबाय बिसिनानिफ्राय उन्दुनानै खिन्थु बिथाङा मा खालामदों पलिसि खालामनानै मिटिं खालामनानै दिल्लीयावसो स्ट्रेट दाना थांखुमाबाय दाना 2 तारिखआव जों खबर मोनबाय निउसाव नुबाय माब्रै जाखो जोंनि जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सोरनाव सोंना थांखो आफादगिरिनाव जों सोंबाय आफादगिरि होनबाय आं मिथिया आंनो खबर होआखै नोंनो होदों नामा जों सोंबाय रावबो मिथिया बिथांनि रिजना बेनो बिथाङा दिनै ब्लेकमेलिं खालामदों इउनिटेड फराम XNDP-खौ बिथाङा दिनै हारसिंनो पावार बाहायदों इउनिटेड फराम XNDP-खौ दिनै बिथाङा दिनै जोंखौ बुंदों रिसाइबल खालामदों जेबो रिजन गैयालासेनो दिनै आंखौ दिनै बोख्लायदों होननानै बुंदों दिनै नोंथांनि मेन दुर्बलथा बेनो जों बिथांखौ बार जों खावलायदों नोंथाङा मानो बिदि भुल खालामगोन थिग बेबायदिनो दिल्लीनिफ्राय फैखांनानै 3 तारिखआवहाय क'क्राझाराव गुवाहाटियावनो लगे दिल्लीनिफ्राय फैनानै आब' अनजलिया बेखौ फन खालामनानै लाखिदों रायलायदों बेनिफ्राय ओइदिनखालि आरोबाव दानि गोदानै मोननाय मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि रजराज बसुमतारियाबो ओइदिनखालि दङमोन ओइदिनखालिनो दिल्लीनिफ्राय फैनाय लोगो फ्लाइटनिफ्राय फैनाय लोगो बिथांखौ लामायाव लाखिना रायलायदों जे नों माबोरै हारसिङै दिल्लीयाव थांनो हानाय जाखो नोंथांखौ सोर गोहो होखो नोंथांखौ सोर अथराइज होखो दिनै बेफोरबायदि मोनसे कुइसन खालामनायाव बिथाङा जेबो एन्सार होनो हायाखै बिथाङा जेरै दुखु फोरमायफ्लादों आं खबर होनो हायाखै मायाखै होननानै बुंदों नाथाय आंनो जुदि जौ फेनानै खरसा जादों मादों होनना बुंनो हाबाय खिन्थु थांखुमानायखौ बे हाया बिथांनि रिजना बेफोरनि थाखायनो दिनै इउनिटेड फराम XNDP-आ बिथांखौ दिनै जेनेरेल सेक्रेटारि बर्डनिफ्राय बिथांखौ एग्जिकिउटिभ मेम्बाराव लाबोफिननो गोनां जादों